नोंगौ, नैबे समाव आङो अदालगुरि जिल्लायाव दङ। नोंथांमोना साननैसो सिगां निउसनि गेजेरजों, मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन लाख लाख अमा, जे अमा जाय बेसेननि जे अमाफोरा अमाफोरखौ बुथारनाय सिथारनाय नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन। नैबे समाव अदालगुरि जिल्लानिनो मोनसे फार्माव दङ। नैबे जायगायावनो नोंथांमोना नुनो मोन्दों, बे जायगाया दा लांदां जानानै दङ। बेवहाय गोबां बिबांनि लाख लाख बेवहाय रांनि बेवहाय अमा दङमोन, नाथाय दिनै लांदां, बे मोनसे गोथैसालि बायदि जानानै दङ। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों, बेवहाय गोबां बिबांनि बेवहाय अमा दङमोन, जाय अमाया दिनै गैला। थारैनो बेयो जोबोदनो दुखुनांथाव। लाख लाख रांनि दा बेवहाय बे अमा दङमोन, नाथाय बे अमाया दिनै थैलांबाय। नैबे समाव अदालगुरिनिनो खायसे आबादारिफोर, बे आबादारि साथाम बिथांमोना दङ, बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन। थारैनो बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोननि जे आबाद खालामनाय, थामहिनबा नैबे अमा जे फार्म खालामनाय, बेयो जोबोदनो खहा जादों। बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथि मोनगोन आरो बिथांमोना नैबे समाव माबायदि थासारियाव दङ आरो बिथांमोना मा फोरमायनो नागिरदों, बे बिथिङाव आं बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोगोन। नैबे समाव आं बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिना लागोन। थारैनो जे बेयो जोबोद दुखुनांथाव। बिथांमोननि फिसिजानाय जे अमा, बे अमाया थैलांबाय आरो मा जाहोनाव आरो बे थैनाय जाखो आरो थामहिनबा बिथांमोना बेसेबांसो बे अमा फार्मनिफ्राय बिथांमोना लस जाखो, बिथांमोननिफ्राय मोनथिना लागोन। नैबे समाव जिहेथे थांनाय समाव नोंथांनि फार्मनिफ्रायनो गोबां बिबांनि जे अमा थैनायखौ जों नुनो मोन्दों, मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जादों बे, आरो बे समाव मा बुंगोन? खुलुमबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मुङा बापन बर', गामिखौ टेपाखाट होनना बुङो, उदालगुरि डिस्ट्रिक्ट। आङो फार्स्ट स्टार्टिं 2018 सेप्टेम्बर मासनिफ्राय आङो अमा फार्मखौ जागायजेनदोंमोन। जागायनानै दिनैसिम आङो माने खुब मोजांहै आङो सोलिबाय थादोंमोन। नाथाय देग्लाय बे 2000 नैबे 12आव माने मे मासनि 1 थारिखनिफ्राय आंनियाव मोनसे माने सिनाय हायि मोनसे बेरामजों जोङो मोगा मोगि जाबाय। बेवहा जेसेबांखि दावाइ मुलि होब्लाबो माने बासायनो हायाखिसै। उनावहा जोङो माने बेखौ जोङो आधा अंश जेब्लानाखि बिमाफोरा बा अमाफोरा जोंहा बेरामदों माने थैनो हमबाय, जों माखासेखौ माने फबै फबै जों जेनेबा जों बालायलायबाय, माने हमनो हायासै। जेला जोङो माखासे अमाफोरखौ जोङो हाजिरा होनानै जों फबनांगौ जाबाय। उनावहा जोङो माने मोनसे समाव सानबाय, बेबायदि थाबाय थाबा जानाय नङा, निस्सय गुबुन राहा लानांगोन होननानै जोङो सरखार फारसे बा जों भेटेनारि फारसे एसे रायलायनानै जोङो थैनाय अमानि बिखा, बिख्लो बा ओइ बिबौ, बेबायदि जों मोनब्रै मोनबासो बेदरखौ जोङो गुवाहाटि लेबरेटरि बेवहाय जों लांनानै, खानापाराव आरो बेखौ लांनानै जों होनाय जाबाय। होनायनि उनाव जोंहा बे रिजाल्टआ जोंनियाव थोंजोङै फैया, माने सेक्रेटारिनियाव थाङो। बिथांमोना सावरायनानै माने जोंखौ खिथाबाय जे नोंथांमोननि अमानि बेरामा माने आफ्रिकान सुइन फिभार, बिदिहैब्ला नोंथांमोननि अमाखौ माने सोरखारानो माबा खालामनाय जागोन, फुथारनाय जागोन। बेबायदिहै फुथारनाय जाबाय। आरो बिदिहै जोंहा तारिखा मोनसे नैबे जुन मासनि माने 16मोन, 16आवमोन। खिन्थु बे 16 खालि जोंहा जोबोद अखा, माने हरसे अखा हानाय लाय जों बे दिनखालि जोङो बे खामानिखौ माने जोंहा गोजौनिफ्रायनो बन्द' खालामहरनाय जाबाय। बिदिहै नेक्स्ट उइकआव जोङो 23 जुन खालि जोङो सरकारा फैनानै जोंनि अमाफोरखौ माने कालिं खालामनाय जाबाय बिदि आरो। बेवहाय नोंथांनाव बेसेबांसो गोबां अमा दङमोन आरो बेवहाय बेसेबांसो नोंथाङा दासिमहालागै खहा जानानै दङ? दासिमहालागै आंहा आंनि अमाया माने प्रथमनिफ्राय आं हिसाब होयोबा आंहा माने गोरलै गोरलाम लायोबा 400 दंमोन आरो जेनेबा 400। आंहा 50टा बिमा दङमोन, 50था बिमा जाबायमोन आंहा। माने बेबायदि आंहा 30निफ्राय 35 लाक्स माने आंहा माने अमा दंमोन आरो बिदिहै बहुद गिदिर खहा होनना बुंनांसिगोन। दा बे बिथिङाव सरकारनि राहाया माबायदि? नोंथाङा बुंदों दे सरकारनिफ्राय फैनानै बेवहाय सिथारदों होननानै बुंदों फैनानै दा बे बिथिङाव सरकारनिफ्राय मा राहा दङ? दा नोंथाङा नैबे खानापारायाव बेवहाय टेस्ट नायनायनिबो बाथ्रा नोंथाङा मख'दों। दा बे बिथिङाव सरकारनिफ्राय बे बिथिङाव माबाफोर होनायनि बाथ्राफोर ओंखारदों नामा? बे बिथिङाव सरकारनि जा भेटेनारि डिपार्टमेन्टनि बिथां सारमोना बुंदों जे खिथिपुरन माबा मोनसे नोंथांमोना मोनगोन बिदि बुंदों। आरो जेनेबा जों बेसेबां मोनगोन दा बा आं बेसेबां मोनगोन बिनि माबा आं रोखा जानो हायाखै बिदि आरो। नोंथांजों सावरायबावगोन आङो। नैबे समाव आरोबाव सासे जिहेथु नैबे अमा फिसिग्रा थामहिनबा आबादारि सासे दंबावो, आं बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ। खुलुमबाय, आंनि मुङा मृदुल बाग्लारि। आङो दक्षिन कुयाबेल गामिनिफ्राय, डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। थांनाय आंनि फार्माव जन्थु बेराम नुजादोंमोन, थांनाय मे मासनि 20 तारिखनिफ्राय नुजादोंमोन। जेब्लासिम आङो फ्राय 2014नि सेप्तेम्बर 9 तारिखनिफ्राय आङो आंनि फार्मखौ जागायजेनदोंमोन, फ्राय बेबायदि आं बेराम नुनो मोनाखैमोन। फ्राय 8 बोसोर आङो फार्मखौ देहै सालायबोदोंमोन आरो बे सालायबोनायनि गेजेराव आङो बेबायदि बेराम नुनो मोनाखैमोन। आङो जेब्ला 20 तारिखआव, मेनि 20 तारिखआव मासे अमाखौ बेराम जानाय नुदोंमोन, अब्ला आङो बेखौ आं गावनो फार्स्ट ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। आरो ट्रिटमेन्ट खालामनायाव आंनि मुलि होनाय बा मुलिफोरखौ इउस खालामनायाव आङो जेबो रेसपन्स मोनाखैमोन। बेनिखायनो आङो आंनि खाथियाव थानाय डिसपेन्सारि कालायगावनि प्रफुल्ल कुवार डक्टर सारखौ आङो जनायबाय। जनायनायनि उनाव जुननि 2 तारिखआव आङो सेम्पोलखौ खानापारायाव लांबाय। लांनानै हैनानै फ्राय जुननि 10 तारिखसोआवहाय रिजाल्टआ मोनफायबाय। आंनि जन्थु अमानि बेरामनि डिजिसनि मुं बियो आफ्रिकान स्वाइन फिभार होननानै मिथिना मोनबाय। आरो मिथिना मोननायजों लोगोसे सरकारि आयेन बायदिहाय, नेमखान्थि बायदिहाय आफ्रिकान स्वाइन फिभार जानायखौ कालिं खालामनाय जायो। बेबायदि नेम बायदिहाय बिसोरो 10 तारिखआव रिजाल्टखौ मोननानै 13 तारिखआव फैनायनि खोथा बुंदोंमोन। 13 तारिखआव फैनो हायासै बोथोरफोरा गाज्रिखाय। बिनि उनावहाय 23 तारिख, 23आव कालिं खालामनाय जाबाय। खालिं हिदिना बे दिना कालिं खालामनाय जाबाय। फ्राय बेवहाय आंहा बहुद अमा थैलांबाय, बाखिया कालिं खोब खमहाय खालामनो मोनबाय। आरो थासारिया गाज्रिमोन गेजेर ससेयाव, बेनिखाय माने आधा अंख'आनो थैलांबाय आरो। बेसेबांसो नोंथांनाव जोलै दंमोन, नोंथाङा फिसा दंमोन बेवहाय, आरो बेसेबांसो अमा नोंथांनाव स्टकआव दंमोन, आरो बेवहाय नोंथाङा बेसेबांसो खरसा बेवहाय खहा जाखो? फ्राय आंनियावहाय 24 ब्रिदिंनि दोङोमोन, बर मानै दोङोमोन आरो 22 साव दोङोमोन आरो गिल फ्राय 9थासो दोङोमोन। बेनिफ्राय आरो पिगलेट्सफोर दोंमोन। टटेल 82 दोङोमोन। आरो 82नि गेजेरावनो फ्राय 70%आ थैबाय आरो कालिं खालामैनि सिगाङावनो थैबाय 70%सोआ। थारैनो जोबोद दुखुनांथाव। बिथांमोननि जे अमा, बे अमाया गोबां बिबांनि थैबाय आरो बेवहाय गोबां लाख लाख थाखानि बिथांमोना खहा जादों, बिथाङा फोरमायदों। आरोबाव जोंनि गेजेराव दंबावो, बिथांमोनजों सावरायबावगोन। नैबे समाव सासे अमा फिसिग्रा थामहिनबा आबादारि सासे दंबावो, बिथांनिफ्राय जों खायसे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लाबावगोन। मा बुंगोन बे समाव? जिहेथु जोबोद दुखुनांथाव, नोंथांमोननि जे फार्मा दिनै लांदां जानानै थाबाय। सिगांनि समाव जाखिनि बेवहाय अमा नुनो मोन्दोंमोन, नाथाय दिनैनि तारिखआव बे अमाया गैला। दा बेसेबांसो नोंथाङा बे बिथिङाव मा बुंनो सानगोन? आदसा, गिबि गिबियाव खुलुमबाय। जोंनि बड'लेण्ड बुब्लि बिथांमोना बिराद गोजाननिफ्राय फैनानै जोंनि उदालगुरि हालामाव जोंखौ खबर लानो फैनायखाय आं गिबि गिबियाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आं खुलुमनाय आरो अनसायनाय बावहरग्रोबाय। दा जेरै जोंहा आदा बापन ओमफ्राय आदा मृदुल बुंनाय बायदि, आंनियाथ' माने टंलायाव जाहैबाय, गामिया थारैबारि। टटेल आंनि अमाया गासै जुदि आं हिसाब खालायोब्ला आंनिया 25थाल'सो रुमा। दा बे 25था रुमाव गासै आङो बिमाखौ 20था लाखिजेनहांबायमोन। आं 2019 मायथाइयाव आं जागायजेनदोंमोन आंनि आफादो आरो आंजोंनो नाजानानै। ओमफ्राय फैयै फैयै बिराद मोजां मोनसे स्टेजाव फैबायमोन। आरो जोङो खमियाव आंनियाव माने फिसाफोरखौ लाना, बिमाफोरखौ लाना बा बुन्दा लाखिनानै। बुन्दा ओमफ्राय बे फिसा फिसा माने जायफोरा माने गिल्ट दोनो बेखौ माने बेबो बिमानि थाखाय लाखिनाय आरो फेटेनिं माने बेदरनि थाखाय मासे मानै बेबायदि माबासो दङमोन। दा बेखौ गासै टटेल खालायोब्ला आंनियाव माने 70आथ' रग' रग' थांखाबाय आरो उदै सिङाव थानाय दंबावोमोन, माने प्रेगनेन्ट गोजा दङमोन। दा दुखु नांनाय खोथायाथ' बेनो जे जेनेब्ला आं कालिंल'सो खालायासै आरो आदा बापना आंखौ बुंहरबाय थानाय जे फंबायाबो कालिं खालायोब्ला एसे एनैखौ खथिपुरनखौ सरकारा गावसोरनि नेमखान्थिजों मा होयो बे हिसाबैबो जों मोनफिनगौमोन। नाथाय आंहा मोनसेल' गिनायमोन, जुदि आं आंनि फार्माव कालिं खालायनायमोनब्ला माने लकेलनिफ्रा जाय खाथिफोरावनो माने अमाया बेमार जायाखैमोन, बिसोरनियावबो मोनसे गिनाया फैदो जे जेनेबा अमा बुथारग्रा फैदोनो, आंनिखौ बुथारलांगोन नामा। दा बै समावनो जुदि आङो थाग थिग जुदि आङो सरकारनि मानसिखौ लाना फुथार होनाय मोनब्ला आरो बिराद गाज्रि मोनजानाय खामानि मावनाय जागौमोन आरो। दा बेखायनो आङो बेखौ आङो माने आंनि अमायाथ' मथा मथि बिदिनो थैलांबाय, जेनेबा मेनिफ्रायनो थैनाया स्टार्ट जादों, दाथ' थैयै थैयै गैस्राला, नै जुनावनो जोबजोबदो थैनानै। ओमफ्राय माखासेखौ मासे मानै फाननो हानाय अबस्थाखौ आं फानदों खिन्थु, ओमफ्राय माखासेखौ मासे मानै बेमार जाय समाव जिखिनि माने ओइ बांगन होनाय जोंहा दङ बिदिबो होबाय। ओमफ्राय दाथ' गैस्राला। दा कालिं आं खालामनाय जायासै, जेरै आदामोना खालायबाय, आं जेबो खथिपुरन आं मोननाय नङा। टटेल आंहा माने हिसाबा गथा गथायानो 70था, उदैनिखौ लायोब्लाथ' आरो मेरला जागौमोन आरो। दा दुखुनियाथ' बेनो आरो जों साथामा दा जों ज' जानो हादों, नाथाय उदालगुरियाव आरोबाव दंबावो बिराद बुरजा फार्मार दङ आरो। उदालगुरि पिग एस'सियेसन जोंहा मोनसे दङ, जोंहा आदा बापुन मोनानो बेखौ लिड लाबाय थायो जोंहा बिथांमोना। नाथाय जोङो माखासे समाव बिराद बेस्थ' नालाय बयहाबो मोनसे टेनसन दोङो। बिथांमोननियाथ' 35 लेक्स गाहामनि थांदो, बिथांमोननिया 10 12 13 लाख गाहामनि थांदों। आंनियाबोथ' मथा मथि बिदिनो थांगोन 6-7 लाखसोनि माल, माने जोङो जुदि बेखौ मोजां माने खालायोबा आरो। दा जोङो जबो जानो हायैखाय जोङो माखासे जोङो अफिसियेलि जों बेबायदि एस'सियेसन हिसाबै जों खारनाय हयथ' जोंनिया जाथ'वाखै, खिन्थु आदा बापनाबो गाव बेक्तिगत हिसाबै खारदो बा बिथाङाबो बा आंहाथ' जेनेबा मोनखाला। दा बेनो आरो जों नैबे दुखुनि समाव जों माने माथो बुंनो आरो। दा नोंथांमोना फैदो, जों खावलायगोन हानायमानि जेनेब्ला माखासे खोथाफोरखौ जों रायज्लायबावनि, नोंथांमोना बेखौ फोसाव जाहाथे सरकारा मोनथिहोयो, जायफोरा मोननांगौ बिथांमोना मोननांगौ। आरो गोबांनियानो थैदो, दा गोबांनि गेजेरावनो जायफोरा माने जेनुइनलि मोनथावना आरो बेखौ मोखां नायालाबासिनो सरकारा होनो गोसोब्ला होनो हायो, होआबाथ' आरो जों बिना लानायनि खुनु जुक्ति गैया। नाथाय जोंहा बिनायनि मोनथाय दङ, सरकारा जाय सरकारानो थाया मानो एजे जोङो माने सिटिजेन हिसाबै जाहा मोननांगौखौ जोङो मोननायनि जोंहा मोनथाय थानाय हिसाबै जों खावलायगोन जे नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि बिथांमोना जाय इसिबां गोजाननिफ्राय जोंखौ खबर लानो फैदो, जे नोंथांमोननि बे फैनाया जाहाथे जों फार्मारफोरखौ मदद होनो हानाय मोनसे फिथाइ थायनांगौ आरो आं बेखौसो खावलायगोन। नैबे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आथिखालाव बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा मोनसे पिग मिसन लानानै मोनसे स्किम मोनसे लाबोदों। दा बे बिथिङाव नोंथांमोना मोनसे जाखांफु सासे नैबे आबादारिखौनो जों बुंनांगोन। दा बे बिथिङाव जिहेथु नैबे नोंथांमोननि जाखिनि बेवहाय अमा नोंथांमोना फिसिदोंमोन, बे अमाया थैलांबाय। दा बे बिथिङाव माबायदि थुलुंगा मोनगोन जुदि बेवहाय आरोबाव जुदि खालामोब्ला बे थैबावोब्ला बे मोनसे गिनाय मोनसे थागोन। दा बे बिथिङाव मा बुंगोन जे सरकारनि बा सरकारा नैबे समाव मिसन मोनसे लानानै फैदों, दा बे बिथिङाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा? बड'लेण्ड पिग मिसनाथ' बिराद गोदोर मोनसे फ्लेगशिप मिसन जोंनि बर'लेण्डनि बियो। दा बेयावथ' बुंनो गोनां जोंहा जेबो गैया, नाथाय मोननैसोल' बुस्थुआ बेबायदि माने जाब्रबथायफोरा माबेबा समाव फैफ्लाङो। जेरै जों जेनेबा आदा मृदुला 2014निफ्राय जागायनाय मोनफेराखै, आदायाबो मोनाखै बा आंबो मोनाखैमोन। दा हरखाबै मालाबा फैयो। दा बड'लेण्ड पिग मिसना ग्राउन्डेड जाथ'वाखैमोन आसलथे, नाथाय गासैबो पेपार वर्कफ्रा हयथ' गासैबो रेडि गोजा, नाथाय लन्चिंआबो जाबाय, नाथाय बेखौ एकदम एक्सुवेलि माने ग्रासरुटआव इमप्लिमेन्टेसनाल'सो जाथ'वाखैमोन। दा सानहोदो आरो एसे जे माखासे बुस्थुफोरखौ मायावबा मोनसे नायफिननायनि जुदि माने नायनो गोनां दङब्ला बे मोनसे बिराद गोदोर मोनसे झाक्का होनाय जादों, बेखौ नायफिननो हायो आरो। दा बड'लेण्ड पिग मिसनखौथ' जोङो माने जिहेथु माने बर' ट्राइबेलफ्रा गोदोनिफ्रायनो अमा जाखानाय, अमा जायै जायैनो अमा जानायखायनो जोंखौ ट्राइबेल होननानै बुंदों, गाहरि खावा होननानै जोंखौ मुगैयोमोन, नङा होमबा? अमा जानायजोंनो लोगोसे जोंनि मोनसे कमिउनेल आइडेन्टिटिखौ गुबुन जाथिफोरा गायसननो नाजादोंमोन। नाथाय दिनै बर' जाथिफोरा गुबुना जेसेबां कमिउनेल पलिसियानो खालायाखैनो मानोमोन, दिनै अमा गैयाब्ला मोनसे हटेल सोलिया। दिनै गासैबो अमाया ओरैबायदि माने मोनसे फेभारेट मोनसे आदार जाहैबाय। दा दिनै अमाया मोनसे मा जाहैबाय मोनसे। मोनसे पिक मिशन बायदि मोनसे माने महर मोनबाय। थ' बर' रायजो राजाखौ जोङो साबायखर जोङो होयो। दा होनायनि उनाव जों नैखिसो बुंगोन आरो, जिहेतु बड'लेण्डआव पिक मिशन जुदि खालायबायब्ला, बड'लेण्डआ मोनसे पिकनि लेण्ड जाथारनांगौब्ला, जों बायदि फिसा फिसा आबादारिफोर, जायफोरा माने 2014निफ्राय जायफोरा मोनसे स्टेजाव फैखाबाय, आदाम रिदुलमोन बायदिया दिनै बुहुत हाजार माने स' अमा लाखिबाय, आदा बापुरमोना बा आंबोथ' 100नि बारा अमा लाखिजेनबायमोन। दा जों बायदिया मोनसे स्टेजाव फैखाबायमोन। दा जों बायदिखौ मदद होयोबोला पिक मिशनाव माबोरै मदद होथावना? ओरैनोथ' पिक मिशनाव बिथांमोना मा मा क्लसदो आबादारिफोरखौ मदद होनो बिथांमोना पेपार वर्क खालायदो, जों बेयाव जोङो जिहेथु माने जोङो मोनथिया। दा जों मोनथियैखौनो जोङो बुंगोन। नाथाय दा नैबे पेन्डेमिकआ फैबाय नालाय, दा जों थाखानाय आबादारिफोरखौ बड'लेण्ड पिक मिशनाव माबोरै फिट खालायगोन ना, जों बायदि फार्मारखौ माबा मोनसे क्लस लानानै जोंखौबो मदद होनो हानाय जुदि बेब'स्थाखौ जुदि लानो हायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन। आरो बड'लेण्डआव पिक लेण्ड जुदि खालायनोब्ला, थाखानाय आबादारिफोरखौ थुलुंगा होयोब्ला, आरोबाव माने जायफोरा माने प्रग्रेसिभलि मावनो होननानै कमारसियेल खालायनो होननानै सानदों, बिथांमोनाबो आरोबाव गोसोआव बोलो मोनगोन। दा बेखायनो जों खावलायगोन, नायफिनबा नायफिनजायो पिक मिशनाव। ओमफ्राय जों बायदिखौ जेनेब्ला जिखिनि माने जाहा बिफान दंखायो, एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि होननाय, जाहा मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथाङा नायो। ओमफ्राय प्रमद मानगोनां बिथां सारानो गावानो माने पिकनि बेलायाव, पिक सेक्टराव कमारसियेलि बिराद गोदोर मोनसे खन्दिगुराव बानायखानाय। सारा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दंमोन, बै समावनो बिथाङा बेफोरनि बेलायाव गोबां लाइफ स्टकआव गोबां खामानि मावदों। बिथांनियाव मेपिंआ दङ, बिथांनियाव अलरेडि प्रजेक्टआ दङ। इन्टारभेनसननि रड मेपखौ माबोरै खालायनांगौ, प्रमद सारनि थाखाय बेयो गोदान बाथ्रा नङा। दा बाथ्राया जाहैबाय जे जों बायदि जायफोरा दा अबथिरिया मोनसे गेजेर ससेयाव बेमारा फैबाय, रावबोथ' मिथियामोन। दा बेबायदियाव जों बायदि फार्मारखौ फिट खालायनो हानाय जुदि पलिसि दोङोबोला, बिथांमोनखौ जोङो दाखालिबो खावलायदो जे नायफिनबा नायफिनजायो। मानगोनां सार बिथांमोना बड'लेण्ड पिक मिसनाव जोंखौ जुदि सोनो हायोब्ला, जाहाथे जोंबो, मानो होनब्ला जोंनियाव बिराद माने एमप्लयमेन्टथ' जाना दङमोन ना, लकेल एमप्लय जाना दंमोन। आदा बापुनियाव 6-7 जन गाहाम जाना दंमोन, आदाम रिदुलमोननियाव, आंनियावबो जेनेब्ला गावनि न'नियानो एमप्लय जानानै दङमोन। दा बिथांमोनाबोथ' जोंनि फार्मावनो आदार जागासिनो दंमोन, गथ' गथायखौ फोरोंगासिनोमोन। दा जोङो हरखाबै 100था अमा थैखांनायनि उनाव जोङो 20था अमा सोनायानो जोंनि थाखाय बिराद गोदोर मोनसे चेलेन्ज जागोन। आदा बापनमोननिया 400-500 अमा, दा बिनि रुमा गासै 100था दङ। 100थायावथ' बियो माने 100था रुमाव 50था बिमाखौ लाथारनांगोन। दा जोंहा केपिटेल इनभेस्टमेन्टआ जिहेथु जोङो माने थांखाबाय। दा बेखायनो हायोबा जों खावलायगोन आरो फार्मार हिसाबै मानगोनां जोंहा राकेश सार दङ, मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौबो जों खावलायगोन, हायोब्ला जोंनि मोखांखौबो एसे नायजायो। हानायनि केपासिटियाव मदद खालायोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन। आरो हायाब्लाथ' जोङो उफाय गैया। नाथाय एज ए सिटिजेन, बड'लेण्डनि थागिबि हिसाबै आरो जों वेल उइसार हिसाबै जोङो सानफ्रोमबो लुबैगोन जे जोंखौबो एसे नायफिनबा नायफिनजायो होननानै आं बेखिनिखौनो खावलायगोन आरो। नैबे समाव बिथांजों सावरायबाय आरो नैबे समाव बिथांनिफ्राय मोनथिनो लागोन, बे बिथिङावनो मा बुंगोन जे पिग मिसननि सोमोन्दै बिथाङा एसे फोरमायबाय। बे बिथिङाव नोंथाङाबो माबाफोर बुंनो गोनां दङ, मा बुंगोन बे समाव? हायोब्लाथ' जोंनो एसे मदद खालामनांगौ जाथावोब्ला आरो, अब्लाबो माने मोनथारनांगौ बे नङा। खारन जुदिहे पिग मिसनखौ दादोंब्ला, जों फार्मारफोरखौ जुदि हेल्प खालामाब्ला जेबो माने मिनिं थानाय नङा आरो बेनि पिग मिसननि। बेनिखायनो आं हायोब्ला आरो ना खावलायो आरो जेन हेल्प खालामनो थाखाय, जोंनो नङाब्लाबो गुबुन जायफ्रा लस जादों, जोंनिखौथ' दोनथ', आरो बेबायदि बहुद जाबावनायनि सम्भाबना दोङो। खारन मानसिफ्रा गोथै बेदरफोरखौ जादों आरो माब्लाबाबो बाय'सिकिउरिटि मेनटेन खालामाखै। माने बेरामा माबोरै गोसारलांदों, बेफोरखौ जेबो मिथियाखै। आरो हायोब्ला मोजां मोनसे ट्रेनिंबो होनो नांगौ आरो जोंनि गेजेराव बहुद गोनांथि ट्रेनिंनि। बेनिखायनो आङो हायोब्ला पिग मिसना मोजां माने जोंनि उदालगुरि बायदि गासै डिस्ट्रिक्टआवबो, बड'लेण्डनि जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दङ, बेफोराव गासैयावबो होनो नांगौ आरो। आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। नैबे समाव नोंथांनिफ्रायबो मोनथिनो लुबैगोन जे नैबे पिग मिसननि सोमोन्दै दा बे समाव मा बुंगोन जे बिटिआरआ मोनसे नैबे पिग मिसन मोनसे गिदिरथार मिसन मोनसे फोसावदों। दा बे बिथिङाव नोंथाङा सासे रोंखा राखा आबादारि, दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरगोन? बे बिथिङाव आंबो बेखौनो बुंनो नागिरो, खारन जोंहा बा आं बा जों जे साथाम दा दङ, जोंहा जों माने। जों अमानि बिखय जथेस्थ'खिनि जोंहा अभिगथा जाबायमोन। बे हिसाबाव जुदि पिग मिसना जुदि जोंखौ अनहरोब्ला निस्सय जोङो माने जों दावगानो हागोन बा जोङो खामानिखौ मावफिननो हागोन। खारन जोङो गासै अमानि ए टु जेड जोङो बाथ्राखौ जों मिथिबायमोन। बे 4 बोसोर आरो बिथाङा 6-7 बोसोर जाबाय। बिदि आं बिथां फंबायनिफ्राय आं माखासे बाथ्राफोरखौ आं सोलोङोमोन। माने बे गिबियावनो जाबायसा खालामोमोन, माने बे आंनिसाय बहुद सिगाङाव माने खालामजेननायमोन बियो मृदुल फंबाया। आं एसे बिनिफ्राय नायनानैसो आं खालामदोंमोन। एसे आङो माने जुराव मासे एसे गुवारहै आं खालामनायमोन आरो जेनेबा माने माहाय थाबैनो जेन आं दावगालांनो हायो खोमा बिदिहाय आङो आंनियाव माने आङो साबा लेबारबो नियुग खालामदोंमोन। माने साबानो आङो मासाव आं बिथांमोननो 10,000 हैनो 50,000 थाखा होनाङोमोन बिदि। आरो दा बिथांमोनाबो दा आंनि आंहा जेब्ला अमा थैजोब्बाय, आं जेरै खाफाल हमनांगौ जाबाय, बिथां लेबारमोनाबो लेबारफोराबो माने खाफाल हमनांगौ जाबाय। आरो बिदिहै जोंखौ सासे रोंखा राखा अमानि सोमोन्दै बा अमा जेरै बोरैहाय फेदेरनांगौ बेखौ जों मिथिखानाय हिसाबाव निस्सय जोंखौ जुदि बड'लेण्ड पिग मिसना जुदि जोंखौ अनहरोब्ला, जोंनि मोखांखौ जुदि एसे नायहरोबा, निस्सय जोङो दावगानानै आरो बिथांमोन बायसा आरो जोङो आरोबाव जों लेबार लानानै बा कर्मसारि नियुग खालामनानै बिथांमोनजों 6-7 घर बा नब्रै नबा जोङो न'खर फिसिबावनो हागोन होननानै आं आखा बादि बा आखा खालामो आरो जेनेबा। नोंथांनिफ्राय आरोबाव जों मोनसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदों जे अदालगुरि हिसाबाव गोबां अमा फार्मा दा नोंथांमोननि फार्मजों लोगोसे गुबुन गुबुन फार्मावबो बिदिनो अमाया नैबे आफ्रिकान स्वाइन फिभारनि जोहै थैबाय। दा बेवहाय बिटिआरनि गोबां लाइमोनफोरानो आथिखालाव मोनसे साननानै दङ जे अमा फार्म खालामगोन साननानै दं। नाथाय नैबे समाव नोंथांमोननि जायगायाव जे अमाया थैबाय, दा बे बिथिङाव बिथांमोना गिनाय मोनसे जाखांदों। दा बेवहाय बै लाइमोनफोरा जाय बिथांमोना गोसो जादों, अमा फिसिनो गोसो जादों, बिथांमोननि थाखाय माबाफोर बुंगोन नामा? बिथांमोना गिनो गोनां दङ नामा बे बिथिङाव? नोंगौ, मोजां बाथ्राखौनो सोंबाय। माने जोंहा जा आफ्रिकान सुइन फेभार जाबाय, बे आफ्रिकान सुइन फेभारा जोंनियाव जाबाय बा गुबुन डिस्ट्रिक्टफोरा माने बेयाव अमा फाननाय बायनायाव जेबो गिनांगौ गैया। बिथांमोना बाय'सिकिउरिटिखौ मेइनटेन खालामनांगौ, माने फार्मखौ साब सिखुनथाखौ लाखिनांगौ। बिदिहै खालामबानो बिथांमोनाबो माने बै बेरामनिफ्राय बिथांमोना खारग'नो हागोन बिदि। आरो बै लाइमोनफोरा दिनै आंखौ नुनानैथ' माखासे सुबुंफोरा माखासे गामि बा खाथि खाला माने क'क्राझार टु आप टु बिथिं माने धेमाजिसिम माने आंहा ओरैबायदि माने चेनेल बा कास्ट'मार बा लाइमोनफोर माने ओंखारबोदोंमोन। माने जोबोद माने बिथांमोनाबो आंखौ दुखु फोरमायहरदों, माने माबायदि जाखो आदाहा, बे घटनाया माबायदि हाबनो मोनखो बे बेरामफोरा बेबायदि। आं माने फिनग'नो हाया आरो जेनेबा ओरैबायदि जे जाथों माखासे सुबुंफोरा जोंखौ नुनानै बा माखासे लाइमोनफोरा जोंखौ बा आंखौ नुनानै बा बिथां मृदुल फंबायखौ नुनानै जोबोद माने सेंग्राफोरा बा लाइमोनफोरा माने बे अमा फार्माव बिथांमोना गावखौनो माने गावनि आथिङाव गाव गसंनो होननानै बिथांमोना सेस्था खालामदोंमोन। आरो बिथांमोना एसे गिख्रंदों बा एसे गिदों। बिथांमोना गिनो दरखार गैया। माने बयनियावबो बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव बेफोर बेरामा हयथ' जाहैयाबो जानो हागौ बिदि। आरो हाबधानताखौ अबलम्बन खालामबानो निस्सय बिथांमोनाबो खारग'नो हागोन आरो। थारैनो जों सावरायबाय दङ नैबे अमा आबादारि बिथांमोनजों। बिथांमोना गोबां बिबांनि बिथांमोननि अमाया थांनाय समाव थैबाय। दा बिथांमोननि दुखु सुखुखौ जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथांमोनजों सावरायगासिनो। नैबे समाव आरोबाव जोङो बिथां आबादारिमोनजों जों सावरायबावगोन। बेहाय बिथांनिफ्राय जों मोनथिना लागोन थारैनो बे आफ्रिकान स्वाइन फेभारा माबायदि जानाय, गिबियाव जानाय समाव माबायदि लैखोन नुनो मोनो, बेखौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन। बेबायदिखौ जानायावथ' सेथि जोङो जायनि सानथाम बा साननैसोसो सिगाङावहाय भमिटिं खालामग्रोयो आरो बेनि उनावहाय एसे थाबायबाय थायो। साननै बा सानसेनि सिगाङाव थाबायथिंबाय थायो, रुमाव गिदिंथिङो आरो एसे लेट्रिना एसे गुरै जायो। गुरै जानानै माने सानसे जुदि एसे जानायाव जुदि एसे खम जादोंब्ला, सेकेन्ड टाइम जुदि फुङाव होनायाव जुदि एसे खम जादोंब्ला, बेलासे होब्ला बियो जाया। जायालासिनो बियो एसे बहुद लोमजायो आरो रुमफोराव एसे गिदिङो आरो दै लोङो, उन्दुना थाबाय थायो। बेबायदिनो फार्स्ट सिमटमखौ आं बेबायदि नुजेनदोंमोन। आरो सेथि जानाय अमाफोरखौ फार्स्ट जि रुमाव जादोंमोन, बियो बहुद गोबाव थानायखौ आं मोनबाय। आरो बेबायदिनो थाम्फैफोर बादेरो, प्लास माने स्मेल होयो, बडिफ्रा एसे स्मेल होयो आरो खोमाफ्राव माने निला निला दाग नुनो मोनो आरो उदैफोराव, बिखुंफोराव। निला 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 आरो सेक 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 जायो आरो किसुमान जायगायाव गोजा गोजा जायो। फार्स्ट आंनियाव जानायावथ' गिदिर गिदिर अमाफोरनियाव जानायमोन, जायफ्रा प्रेगनेन्ट अमा, जायफ्रा बर लाखिनाय बेफोर अमाफोराव जाग्रोदोंमोन। फ्राय किसुमाना आफ्रिकान स्वाइन फिभारा माहाय एसे स्टाइलिश बेमार बियो, माने फार्स्ट जाजेननायफ्रा एसे गोबाव थायो आरो जिफ्रा बिनिफ्राय सन्देरबाय बेफोरो माने साननै सानथाम थाबैनो थैयो। आरो बेबायदिहाय नुनाय हिसाबै जिफ्रा प्रेगनेन्ट बिसोरो खम समायनि गेजेराव थैयो आरो जायफ्रा माने नन प्रेगनेन्ट एसे गोबाव थायो आरो फिसाफ्रा थाबनो थैयो, माने बिनिफ्राय सन्देरलांबाय थायो बे रुमनिफ्राय गुबुन रुमाव आरो उल्था उल्थि उल्था उल्थि एसे माने बेजोंनिफ्राय बे खनानिफ्राय बे खना बेबायदि थाङो आरो माने एसे माने स्टाइला माहाय बेलेग धरननि आरो जेरै नर्मेल लोमजानायाव जोङो इन्जेकसन होयोब्ला जोङो मोजां जानायखौ नुनो मोनो आरो जिखि जाया बेराम जायोब्ला जोङो फ्राय गावनो ट्रिटमेन्ट खालामनानै मोजां खालामनो हादोंमोन। खिन्थु जेथिया आंनियाव आफ्रिकान स्वाइन फिभारा हाबबाय अब्ला आङो माब्लाबाबो मोजां जानायखौ नुवाखै। जेसेबां मुलि होयो, जेसेबां माने इन्जेकसनफोर होबाबो बेयो माब्लाबाबो नर्मेल जाया। दसे समायल' जागोन बेयो, 5 मिनिट 10 मिनिट, बेनि उनाव आरो लोगो लोगोनो माने लोमजानाय हायो। आरो जेब्ला खायसे अमाया गोबायो, गन्थंथि थै ओंखारो, थैयोब्ला आरो खायसे डायरिया जायो, खिनाय आरो हासुदै नालाजों माने थै गबोयो, गोबायो, गोबानायाव माबा थै फैयो, बेबायदि गोबां लैखोनफोर नुनो मोनो। आरो फिसाफ्रा एबरसन जानानै ओंखारलाङो बिमाफोरनि प्रेगनेन्टनिफ्राय, बेबायदि लैखोनफोरखौ आं नुनो मोनबाय। बेबायदिहाय फ्राय माने थाब खम समायनि गेजेरावनो जोबलाङो आरो। बेखौ फाहामनायनि बा दासिमहालागै बे बेरामखौ फाहामनायनि थाखाय मेडिसिनफोर ओंखाराखै नामा? मिथिनाय बायदिब्ला मेनि 2 तारिख ना 3 तारिखआवहाय भियेटनामाव आफ्रिकान स्वाइन फिभारनि भेक्सिन लन्च जादों होननानै माहाय निउसाव मोन्दों। आरो बर्थमानावथ' बिनि सिगाङावहाय जेरावबो जोङो बेबायदि आफ्रिकान स्वाइन फिभारनिखौ फाहामनायखौ खोनायाखै, मिथियाखै। बिनि जेबो ट्रिटमेन्ट गैया, जेबो भेक्सिन गैया, बिखौ गानायखौ मिथियाखै। आरो बेयाव किसुमान निति नेमजों जोङो बेखौ होबथानो हायो, बाय'सिकिउरिटि मेनटेनफोरजों जोङो बेखौ होबथानो हायो, बा जोङो अमा बेदर जानानै फार्माव हाबनो नाङा, बा जोङो गाननाय जोमनायफोरखौ मोजां सेनिटाइजार खालामनांगौ, बा थाबहायनो गुबुन जायगानिफ्राय हायनानै माने फार्माव एन्ट्रि जानो नाङा। फ्राय फार्माव हाबिनि सिगाङाव दुगैना फैनांगौ, खमसे खम सेनिटाइजार लगायनायनि 15 मिनिटसो उनावसो हाबनो नांगौ आरो अब्ला जाहाथे जेन बेमारफोरा मोना। जोङो मिथिनाय बायदिब्ला जोंनियाव बबेनिफ्राय फैखो बे बेरामखौ मिथिना मोनासै। जोङो बाय'सिकिउरिटि मेनटेन बहुद खालामदोंमोन आरो जोंनि साय गोबां सिगांनिफ्रायनो फ्राय जानुवारिफोरनिफ्रायनो गुबुन गुबुन गुबुनथिं अमा बेराम जानाय खोनादोंमोन। थिग बेबायदिखाय मिथिनानै जोङो बहुद बाय'सिकिउरिटि टाइट खालामदोंमोन। अब्लाबो बोरै हाबखो जोंनि फार्माव जों मिथिना मोनासै। आरो जाहा बापन आदानियाव सेथि जादोंमोन, बिथांनियाव फ्राय मेनि 1 तारिखनिफ्राय जादोंमोन, आंनियाव मेनि फ्राय 20 तारिखआव जादोंमोन। आरो जानायनि माने लैखोना ओरैबायदि मोनसे मोनसे फार्मनि उनाव गुबुन मोनसे फार्माव सन्देरलाङो, बेबायदि धरननि, बा गुबुन खाथि खाथि थानाय न'फोरनि अमाफोरनियाव सन्देरलाङो। बेबायदिनो आंनि गामियावबो बेबायदिनो आं खोनादोंमोन, अमा थैनाय खोनादोंमोन, बा बेबायदिनो माहानिफ्राय फैखो आंनियाव बेखौ आं मिथिना मोनासै आरो। थारैनो बिथांनिफ्राय जों मिथिनो हाबाय जे अमा जे नैबे आफ्रिकान स्वाइन फिभार बेनि लैखोनखौ बिथाङा फोरमायदों। थारैनो साननो गोनां बाथ्रा, जाय बिथांमोना गोदानै जे नैबे अमा फार्म खालामनो गोसो, बिथांमोनखौ साननो गोनां खालामना होदों। मानोना बिथांमोननि नैबे अदालगुरियाव जिहेथे गोबां बिबांनि अमा थैनायखौ नुनो मोन्दों, दा बे बिथिङाव बिथांमोना सानदों जानांगौ दे बे नैबे अमा फार्म खालामबा आंनियाबो थैगोन। मोनसे रायजो राजानि गेजेराव जाय बिथांमोना जाखांफु आबादारि, बिथांमोना गिनांगौ जानांगौ, नाथाय। बिथांमोना नैबे बिथिङाव बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना रोखा बुंदों जे बे बिथिङाव बाय'सिकिउरिटि थामहिनबा बिनि जे अमा फिसिनायाव हाबनाय थांनाय आरो बेनि माबायदि प्रटेकसन खालामनांगौ, बेनि सोमोन्दै बिथांमोना रोखायैनो फोरमायदों। आरो जोबोदनो मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन जे दा उदालगुरि ओनसोलाव गोबां बिबांनि जे बे अमा फार्म खालामनानै बिथांमोना गावजों लोगोसे खायसे सुबुंफोरखौ बिथांमोना बे जायगायाव खामानि मावनानै जे बिथांमोननि जे इमप्लयमेन्ट, बेखौ बिथांमोना स्रिस्थि खालामदोंमोन। दा बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला सरखार बिथिंनिफ्रायबो बिथांमोननो, बिथां दुखुथिया आबादारिफोरनो आरो सरखार बिथिंनिफ्रायबो मदद होयोब्ला जोबोदनो मोनसे थुलुंगाखां जागोन। नैबे समाव आङो अदालगुरिनिफ्राय आं राकेश रामसियारि, नोंथांमोननो नैबे अदालगुरियाव जानाय गोबां बिबांनि अमा फार्म थैनाय जे जायगायाव दुखुथिया बिथांमोनजों आङो नोंथांमोननो सावरायनानै दिन्थिबाय। गोजोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेयार पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261339101536360। 70020261339101536360।